Hello guys, welcome back to my YouTube channel. So दिनै लोगोजों आरो आंजों मन्दिराव थांनो ओंखारदों पुजा होनो थाखाय. So नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम. जोङो स' मन्दिरा दुधनৈ बनबाखिमोन. बे मन्दिराव गोबां मानसिफ्रा फैबाय थायो एनि टाइम पुजानि थाखाय. स' नोंथांमोनाबो जुदि बे खाथिनि थ' पुजा होनो फैनो हायो. मन्दिराव पुजा होनो थाखाय जों दखानसिम प्रसाद लानो फैदों. स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय. Puja होनो थांनि Ay ra không nói bên kia Ay ra không nói bên đi. नोङो थाबायलांबोला आंनि बिखा मावखाङो नोङो मिनिलांबोला आंनि गोरबो गोजोनो आंनि खर' मेलेम जेबो सानस'हालिया मैहुर नोङो